हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय फाइनाली अरुणोदय रांनि फैसाया हाबबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन मेसेज फैबाय नाथाय बेसेबां हाबदों नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन 830 हाबदोंना 1000 दा बे 1000 खौ सोर एनाउन्स होदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नायदो गासिबो प्रुफ दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलां मानो 1000 एनाउन्स होदोंमोन आरो मानो हाबखो 830 दा लोगोफोर नोंथांमोना गोनो गोथो जानाङा सिगांनि आपडेटआव बुंदोंमोन 1000 सोसिगोन होननानै बारायनानै होगोन होननानै नाथाय दायो हाबदों 830 दा लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे प्रुफ होगोन जिखौ जोङो मोनदोंमोन 1000 मोनसे नटिस दा फै जों नायग्रोनोसै गोबाव खालामला जोङो मोनसे प्रुफखौ नायग्रोनोसै मानो 1000 होदोंमोन आरो सोर होदोंमोन बबेयाव होदोंमोन दा बेयाव नायदो लोगोफोर आसाम बाजेटआव बेखौ मेनसन खालामदोंमोन 830 निफ्राय लानानै बेखौ बारायनानै मा खालामगोन होनना बुंदों 1000 मान्थलि होगोन होनना बुंदोंमोन बे जाबाय अरुणोदय दा लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुबाय बुजिबाय जानांगौ आसाम बाजेटआव बेखौ मेनसन खालामबायमोन बेनो जाबाय 830 निफ्राय बारायना होनानै 1000 खालामगोन होननानै एबा खालामबाय होननानै नाथाय लोगोफोर मा खालामनो दायो फाइनालि 830 ल' हाबबाय दानिया नोंथांमोना स्क्रिनशटखौ नायदो स' लोगोफोर आं दाखालि भिडिअ खालामदोंमोन बेयाव बुंदोंमोन 830 ल' हाबदों नंमारगौ 830 हाबमारबाय नाथाय 1000 खौ बबेनिफ्राय मोनना निउस होदों होनना बुंदोंमोन दा फाइनालि नोंथांमोना नुबायना आसाम बाजेटआव बेखौ बुंखादोंमोन 1000 हाबसिगोन होननानै नाथाय दायो 830 आ कनफार्म जाबाय 830 हाबबाय दानिया नोंथांमोना स्क्रिनशट नायदो नै फैसा हाबनायनिखौ दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनबाय गासै 830 ल' हाबदों बे 830 हाबबाय थासिगोन मान्थलि स' लोगोफोर एभ्रि मान्थनि 10 डेटआव मोनगोन नोंथांमोना मैया मोनसे भिडिअ खादोंमोन जायखिजाया दाननि 10 अक्ट'आवनो हाबगोन होनना बुंदों नोंथांमोना मोनबाय थागोन आरो अरुणोदयनि रांखौ आरो बेनो जाबाय 830 नोंथांमोना मोनबाय थासिगोन दिनै हाबबाय लोगोफोर 12 आगस्टनि आपडेट बेखौ हरदों दिसपुर ट्रेजारि अफिसनिफ्राय हरबाय थ' नोंथांमोना नुनो मोनदों SBI दा SBI एकाउन्टआव हाबबाय आरो दा लोगोफोर बेनोसोमोन अरुणोदयनि आपडेट फैसाया हाबमारबाय नाथाय लोगोफोर मोनसे खोथा 10 डेटआव रिलिज खालामनाय लोगो लोगो बयनावबो हाबजोबा टाइम लायो नालाय बेंकआवसो थ' नोंथांमोना बेंकआवसो खामानि मावो नालाय दा बेखायनो एसे नेनांगौ जायो लोगो लोगो हाबा दिनैसो हाबफैबाय नै 12 आगस्टआव थ' नोंथांमोना बुजिदों आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो नायबाय थागोन चेनेलाव आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर जाय नोंथांमोना फैसा दासिमबो हाबाखै नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा एसे लेट जाबाय बयनिबो एलसिया फैजोबाखै डिस्ट्रिक्टआव गासैबो मोनजोबखायाखै सेकेन्ड लिस्टआव फैनो हागौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामबाय थाबानो जाबाय VCDS लेभेलाव एबा नोंथांमोना ब्लक लेभेलाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय मानोना लोगोफोर ड्राफ्टखौ पर्टेलाव आपल'ड खालामथ'वाखै जेब्ला गासिबो डिटेल्स जागोन ना गासिबो कारेक्सन जागोन अब्लासो खालामो नालाय दा बेखायनो जोङो भिउ स्टेटासआव थांग्रोनोसै दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो हमना ला बाक्सानिबा जोङो बेयाव थुदो थिराव दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नोंनि नामखौ नायदो दङना गैया बेनिफिसारियाव नोंथांमोना होनानै सार्च खालामबानो जाबाय बेनिफ्राय गासिबो एलएसिया फैजोबाखै जेरै जोंनि उदालगुरियाव गासिबो फैजोबखायाखै माजबाद खावसे फैबाय बेनिफ्राय खालायगाव फैबाय आरो मेन उदालगुरि फैयाखै एलएसिया दा नोंथांमोना लासैनो मोननो हागौ जायफोर खामानिखौ मावदोंमोन बिथांमोना लेट मावबाय दा बेखायनो लोगोफोर नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया उनाव मोनबाय थागोन दानिया लोगोफोर नोंथांमोनाथ' गासैबो प्रुफखौ नुखाजोब्बाय आसाम बाजेटआव 1000 होगोन होनना बुंदोंमोन नाथाय दायो 830 ल' हाबबाय